हेलो लोगोफोर गुड मर्निं फुंबिलिनि गोजोननायखौ नोंथांमोननिसिम जासिहरनाय जाबाय। दिनै आङो सानडे स्कुल दैदेनगिरिजों दंफैयो। दिनै जोंनि सानडे स्कुल दैदेनगिरिया इसोरनि गाहाम बाथ्राखौ माबायदि फोरोंलाङो एबा माबायदि सिखायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांनो हागोन, नङाब्ला भिडिअखौ बुजिनाय नङा। जेन' नोंथांमोना बेफोरबायदि उन्दै उन्दै गथ'फोरखौ इसोरनि गाहाम बाथ्राखौ माबोरै फोरोंलाङो नोंथांमोना जोबजासिम नायलांनो हागोन। जेन' नोंथांमोनाबो नेक्स्ट बाराव जेनेबा इसोरनि गाहाम बाथ्राखौ बेबायदिनो फोरोंनो हानाय बायदि गियान सिखायनो हानाय बायदि आं बेखिनि भिडिअखौ लाबोनाय जाबाय। जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलाव गोनांब्ला चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होदो। जेन' गोदान गोदान भिडिअआ नोंथांनिसिम आपडेट सहैयो। थेंक इउ। Good morning. Naijiba bala जिनै सारि सोरबाया फोरबोखौ बिग्रा जाब्ला फोरबोआ बिनो गावनि थांजानाय लामाखौ दिन्थिगोन। गितफोरनि नैजिबा बाला जिनै सारि Git for